बड'लेण्ड मेथाइनि गोदान मिउजिक भिडिअखौ अनसायनाय हास्थायदों प्रिया के बर'आ। बर' हारिमुनि फोथाराव मेथाइ रोजाबनाय बिथिङाव गोदानै आगान होजेनदों बाक्सानि सासे आइजोआ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय निकासि गणेशगुरी गामिनि थागिबि साइदेन बर'नि अनजालि बिसि प्रिया के बर'आ गोदानै बड'लेण्ड मेथाइनि मिउजिक भिडिअखौ लाबोनानै बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव हगारनानै होबाय। रायजो राजा बिथांमोनखौ बयखौबो बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो खावलायदों प्रिया के बर'आ। खुलुमबाय, आंनि मुङा प्रिया के बर'। आं मैया मोनसे हारियारि मिउजिक भिडिअ हगारनाय जादों। जानो हागौ नोंथांमोना नुवाखै दिनै, बेनिखायनो आङो बे चेनेलनि गेजेरजों बा बे रादाबनि गेजेरजों आं फोरमायनो सानदों दि आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव नोंथांमोना रायजो राजा गासै बुहुमनि जेसेबांखि बर' रायजो राजा सुबुंफोर दङ, नोंथांमोना जुदि हारिखौ अननाय आरो हारिनि बर' फिसाबा आंनि चेनेलाव बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय। आं बेखौनो मिजिंथिबाय नोंथांमोना गासिबो आंखौ मदद होगोन बा अनसायगोन आरो आंनि चेनेलाव थांना नायहैनानै साबस्क्राइब आरो शेयार खालामना होबानो जाबाय बयबो। अब्लासो आङो दावगालांनो जुजिनो खाबु मोनगोन बा आवगायलांनो हागोन। भिडिअ हगारखाबायना मैया बड'लेण्ड आइजो बड'लेण्ड प्रसान्न बसुमतारी लिरनाया आंनो लिरदों, प्रिया के बर'। खननायाबो आंनो खनदों।